जों हमसां रेडी तो सक्सेस बागै खलाया दो ताम बागै हेंगाय जों जे साइबनो जे दाउसिन तिब्रा हास्तेबो काइसेना कतर हजला इशू आबो हेंगाय सिनि पुष्प बन्त्र प्लेस आ प्लेस नो जों खरामानि स्टेट गभर्नमेंट ग्रुप ऑफ टास्क नो रिनान थावि दङ सो सिनि नाहार मं ग्रुप ऑफ टास्क नो जों कासुनाया तासुदेल नों फायदि मोस्ट वेलकाम तिब्राव जों वेलकाम जानांगौ किन्तु सिनि तिब्रासानि हिस्ट्री नो हुई आबनो दं सखायै आबो हायके जों आबो हायके सहायसि तासुदेल फायगाय गाहाम कब गोबां मा सिनि तिब्रानि बेकारक बानचिनाय आरो जब खालायमानाय पार्ट टाइम खालायमानाय जों मोस्ट वेलकाम खायो हायसि तासनो हायपनो जे जागा स्टेट गभर्नमेंट जे तासनो रिनान थांगि दमनि आबो हंगाय सिनि तिब्रासानि बखाबा सिनि तिब्रासानि बुथिबाय खुरुंजाक ओ जे ताबुक जे पुष्प बन्त्र प्लेस सो आबन बागैनो तिनि म लुकाते जों हिमलायमानि तिनि म लुका जों तिनि हिमै जों मनो फंनामु जों जे सिनि तिब्रासा रंनो हार्ट खायै स्टेट गभर्नमेंट आबि हाय सामुंता खालायनांथोन सो आबो हाय जुदि खालाय दंहागाय जुदि आबनो मुथाक जायांगाय सिनि यागो म लुका तमानि लुका तंगलाक जों आदार स्टेफन हाजाक मानो याखाबा जों सुदु तिनि लुका सिनि थिमुइ दंग याखाबा बर्मना हाथाय कतर आगिरगो जे रमका सुमा गाय लास्ट ऑप्शन सिनि आबन तंनायसि डेमोक्रेसी वो जों पीसफुल जों नायो पीस एंड हार्मनी तिब्राव तंथुन बरकरार जों नायो हायसि किन्तु सिनि इमोशनल नो सिनि हिस्ट्री नो देस्ट्रय खायै आबो हायके डेवलपमेंट जों तिब्राव नायो हायसि सो सिनि मेसेज क्लियर हायसि दावो सिनि स्टेट गभर्नमेंट नि जे मानिकसा जेनो आंगाबन सारामु संग दंनि बिसिंतै सो आबनो स्टप खायनांथुन तासुदेल नंजे जागाफान तांनो देसुनो कोन ऑब्जेक्शन करै बाट किन्तु सिनि उजन्त प्लेस सॉरी सिनि पुष्प बन्त्र प्लेस जोंगाबो तांनानि तिब्रासा आबो सिनाय मंगला बिकॉज आगि 1980 रगो जे तिब्रासा तमने ताबुं तिब्रासा आबो हायसि जों ताबुं 2024 नि तिब्रासा सो जों सिनि हिस्ट्री नो जों बागे आबनो डिफेंड निनानि बाबनो जों सेफ खायने जों आबो कामखै सावजि सो ताबुं तिब्रासा रो नेलाखाय तंलाक मुसो लुकायागो तिमै बेसिन तंलाक दकानांखाय लुकानि बदला तुंते कोनि फानो तुइ जोंते प्रोटेस्ट खायने बासिन आबनो जों सेफ खायने बागे जों ट्राई खायनायसि आं तो चेरेन छिमै नगै फैखा चिम बर किचा खायनो जे चिनि लुकाति हमचांति गलायमानि सेजामानि फुरुंमानि जे कुनु दाबि रक जे कुनु चाना बागै जबा खालायनो थांथेनि जों नुगो लामा कासलायमा रक इनकाय सुदु लामा सिमिया गोबां पदरपद खायै स्ट्राइक बन्द रक खायै महैके खालाय दङ तां आबो तांगै इंगै दं हाना ताम साख्लायना नङ नायदि सो आं सानामु चंगो नायदि सिनि तिब्रा हास्तेव तो साइफेगाय once upon time जों तिब्रासा गोबां मा दंमानि ताबु तुरु जों ब जागा सिनि परसेन्टेज फाइसो फैया किन्तु एक्चुअली मेन गाय तिब्राव जे म तो काइसे पॉलिटिकल इशू दो जे ताबु पुष्प बन्त्र प्लेस नो स्टेट गवर्नमेंट जे ताबु आ जागा तासुदिन थांग दमनि अब एकदम क्लियर है जी पॉलिटिकल इशू सो बरक नायो जों नायदि जों उगलगो जदि नाहार नायगाय कांग्रेस नि आमलंथन सीपीएम नि आमलंथन पुरासिनि लाइफ बुमा जे तमनि 80% प्रा सेस के बेरे देखायसि कांग्रेस सरकारंथन सीपीएम सरकारंथन ताबुक जे किचा मिचा जे तंगरुक माने सिनि जे लाइफ बुमा रक आबनो बरक माने हुई बेरे नानि पुरा टोटली म तिब्रा राज्य राजा रक कोनो फान दिन कुरै 184 जों जे साइदमनि जाते नेक्स्ट जनरेशन अबता साइमानथन म तिब्रा राज्य सामनि तंग सामनि फुंनाय बर म तिब्रा राज्य वानसा रंनि नै फुंनाय मा बागै आमोके सामुखलाय दंहासि सो आंगाबन सारामो संगो जों तिब्रासा जों बर कंगमनो किन्तु सिनि नाहारमं गथार हायसि जों राखायसि सिनि ओ जे गरंनो संपुन दिनफानो नष्ट न निगलाक आवन बागै जदि चबा जदि देबो कतर खेरा हांगाय तिब्रासा रक आबुन आगिनि हाके तेन नगो निलाके रिजायसुम थुतंलाक करा जवाब बिनानै जों साइमोनासि जों रिबिनाय जों तिब्रासा रक सिनेमंग गाय सारि आनमुं प्रश्न देबमा वाइटिएफ खय डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट